खुलुमबाय गासै रायजो राजा नोंथांमोनखौ दिनै आङो दंफैयो खातलपारा गामियाव। खातलपाराया नैबे सुरुपेटा ओनसोलावनो जायो। सुरुपेटानि बारा गोजान जाया, खाथियावनो। दिनै गब्ला बसुमतारीनि हाबा, बे हाबायाव आं दंफैयो। हिन्जाव गोदानखौ हावलिनिफ्राय लाबोगोन। हिन्जाव गोदाना सफैबायानो। थ' दे बिदिब्ला गब्ला बसुमतारीनि हाबानि माखासे रंजानाय बाजानायखौ नायदिनि।
deh. Surga sogar kenam. Oleh pumai hamali haman pumai. Hamu. Mau terkur grenai jai bicing. Oh. Ini kaca itu nang ni ke? Boiler apa? Angin boiler apa? Piba, piu mas. Ini tuor. Run labdo. Deh. Siap sampai. Nukun makin das mai deh hede. Deh, rudo. Oh. Runani uno so ada kir. Mejang. Oi makin. Thap thuốc nhẹ nó xong rồi. Nhớ làm gì vậy? Người này biết rồi.
औ सोरनियाबा जोंहा गब्लानि गब्ला दानि औ Gobla biya. Tiksa. दिखांदो बा Itu. होगोन दे Edit खालामना नायो. औ क्या कर रहा है सामने आ जाओ क्या कर रहा है क्या खाना है सामने आ जाओ क्या क्या बोलते हैं दिखाओ क्या क्या है और क्या है दिखाओ तेल है ठीक है चलो थोड़ा नाचो नाच के दिखाओ वाह बढ़िया खैना गोदाना ना होनो नै गाइस खैना गोदाना बेनो उथिबायानो मा उथिनो आङो आं हौवा गोदान औ अ आं बेवाय औ दे थाथ' हाराव रावफोरखौ थिखांना लायो